Good morning everyone. लोगोफोर साइकेल सालायगासिनो नै आं एसे दिनै ब्लगखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामलांगोन साइकेलजोंनो आरोना थांगासिनो एकदम बेबायदि लामायाव साइकेल सालायनांगौबा एकदम थाक्का जानाय बायदि मोनो आरोना थेवबो उपाय गैया लोगोफोर सालायगासिनो आरो आङो दा एसे दिन्थिलांगोन गुवाहाटि फारसे थांनो ओंखारलायबाय माने न'निफ्राय ओंखारबोगासिनो आरोना थांगासिनो आं एसे दिन्थिलांबाय थागोन आरोना थ' नायलांबाय थादो लामाया जा मोजांखा नै साइकेला आंना ओरैबायदि बरिया ससे ससे गाज्रि दंलै लामाया एकदम माने सालायजाया नै बेबायदियाव थांगासिनो नोंथांमोननो आं एसे दिन्थिलांबाय थागोन शक मोननोसै नै थ' फाइनालि गाइसमोन आङो दा जोंनि शक मोनफैबाय आरो आङो जेराव थांगोन माने गुवाहाटि फारसे थांगासिनो दं आरोना थ' आं एसे दिन्थिनोसै माने साइकेलखौ आं बिथिंजाय लाखिबाय नै बेहायनो दोनबाय आरोना थ' एसे आङो दा मर्निंनि ब्रेकफास्ट खालामनि थ' बिनिफ्राय आङो दा बास नेगासिनो दं आरो बासआ फैसिगोन थ' बासाव गाखोनानै आङो गुवाहाटि फारसे थांगोन आरोना सिट गैया लोगोफोर आङो बेरेफुंजारि नै बास एकदम माने सिट मोनासै खालि गैया एकदम थांगासिनो आं दा ससेनिफ्राय माने सिट मोनगोन आरोना ब्रह्मपुत्र दालां मोनफैबाय लोगोफोर नै थांगासिनो आरोना जा मोजां नुखायो दालांखौ समायनाखा बोरायबाबो दालाङाथ' बोरायबायानो ना बहुत बोसोर जाबाय थेवब्लाबो बे खावसेथिं आरो गोदानखौबो नुहुरो आरो नै खावसेथिं फैगासिनो थांनाया थांगासिनो फैनाया फैगासिनो आरोना इन्टारेस्टिं बरिया नाङो अफिसाव माने बिराद बरिं जाबाय आं नै एकदम नेगासिनो दासिमबो फैया बिराद बरिं मोनखाबाय आरोना खामानिया जोब्बाय आंना बे अफिसावनोमोन आरोना खामानियाहाय ओंखारलांगासिनो दा थ' न' फारसे थांफिननोसै बासाव गाखोबाय बरियानो थांफिननोसैलाय आरोना आंना माने अफिसियेलि एसे खामानि आद्रा दङमोन थ' बेखौ लानानैनो फिन खेब आङो दिनैहाय गुवाहाटि थांबावदोंमोन आङो मोनफैबाय नै दासो मोनाखाबाय मोनाब्लि जाखाबाय आरोना थ' सानसे थांखायो बेखारनो उफाय गैया ओरैबायदि खस्थ' बासावबो गारि सोलाय थांबाय था बिराद समस्या जियानो हक दिनैनिफ्राय आंना खामानिया क्लियार जाबोजोब्बाय सानथाम जाबाय आं गुवाहाटियाव खनथाम थांबाय मथा मथि थांलाय फैलाय 1500सो 2000सो बेबायदिनो साफा जाबाय उफाय गैया थ' दिनैनिफ्राय एसे माने फ्रि मोनबाय आरोना गोसोखौहाय थ' जियानो हक आङो गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअ'आ बेसेखिनियानोमोन ब्लग हिसाबै लाबोनाय जाबाय आरोना नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन गोजोन्थों बाय